दिनै 3 जुलाइ 2020 शुक्रबार फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउज इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि खौरांखौ जागायथ'यैनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम दानिया फैदो माखासे ब्रेकिं निउजफोरखौ मिथिना लानि बिटिआरआव बारबाय दं राजखान्थिनि गुदुं बारहावा ससियेल मिडियायाव खालामसै दावराव दावसि लोगोसे बर'फोरनि निउजखौलाय मा नायबावनो बिपिएफआव हाबनाय आरो इउपिपिएलआव हाबनायनि निउजफोरखौल' नुनो मोनसै गुबुन खौराङा जाबाय नैबे नुबाय थानाय आइजोआ जाबाय जोंनि बे आसामनि बयनिसायबो बांसिन समायना आइजो नोंथांमोना आसाम मस्ट बिउटिफुल गार्ल लिरना होबाथाय नुगोन गुगोलाव लिरनानै होबानो जाबाय अब्लानो बे सिख्लानि फट'आ नुजाफैगोन बे सिख्लायानो जोंनि बे आसामनि बयनिसायबो समायना आइजो लोगोसे आसामाव मैयाहाय 2 सुबुंफोरा कर'ना भाइरास बेमारजों थैनांगौ जाबाय थैनाय सुबुंफोरनि बैसोआ फारियै 68 बोसोर आरो 52 बोसोर सानैबो बोराय बैसोनि बोरायमोन बिसोरो मैयाहाय कर'ना भाइरास जानानै जोंनि बे आसामनिफ्राय थैनांगौ जाबाय दानिया फैदो गुबुन खौराङाव गुबुन खौराङानो जाबाय पाकिस्ताननिफ्राय पाकिस्तानाव pubg एपखौ बेन खालामनाय जाबाय गोबां मानसिफोरानो आंनाव सोंहरगासिनो दंमोन बे pubg मबाइल गेमा चाइनिज एप नामा होननानै बेयो चाइनिज एप नङा बेयो साउथ करियानिसो चाइनायानो पाकिस्तानखौ pubg एपखौ बेन खालामनो होदों होननानै मिथिनाय जादों औ नंगौबो जानो हानाय मानोना दा पाकिस्तान आरो चाइनाजों गोबां लोगो जागासिनो दङ दानिया फैदो माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि गिबि हेडलाइन निउजआनो जाबाय चाइनाया अरुणाचल बर्डाराव भारत हादरजों दावहा नांनो थाखाय जोबोद गिदिर गिदिर गावग्रा बेसाद लाबोना दोनफैदों बे खौरांखौ सेटेलाइटनि गेजेरजों मिथिनाय जादों माने गोजौआव मोनसे सेटेलाइट थायोना बे सेटेलाइटजों बिसोरनि बे गावग्रा बेसादा सेटेलाइटआव फट'आव नुजाफैदों गुबुन हेडलाइन निउजआनो जाबाय भारत हादरा जेरैबायदि चाइनाखौ बयकट खालामदों थिग बेबायदिनो आमेरिकायाबो चाइनाखौ बयकट खालामगासिनो दङ चाइनाजों दा पाकिस्तान बांलादेश नेपालफोर बायदि हादोरफोराल' दंसै बिसोरजों रावबो गैला जेरै सिगां आमेरिका दंमोन इन्डिया दंमोन दा बिसोरजों पाकिस्तान बांलादेश नेपाल बे मोनथाम आरो माखासे हादरफोर दंबावो बेखिनिल'सै मानोना बिसोरो चाइनिसफोरा गोबां प्रपगेन्डा खालामबाय थायो थगायला थगायसि खालामो फैसा थगायो बायदिसिना आरोना फैसानि थाखायनो बायदिसिना जाथाय खालामो बिसोरो लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां दाहाय बेलासेयावबो मोनसे खौरां फैगासिनो दं नोंथांमोना नायबानो जाबाय बाय बाय आर'जलाइखौ सिगाङावनो होखाखै होमबा नोंसोरो सिगांनो होखादों सार दे साफोरा लोंनानै माबार थांदो हाबाब मा बुंनाय जाखोब्रा बिमानियालाय मा बुङा नोंनिनाव मानो महर गोसाफ्राल' फैबाय थायो मा महर मोजां मा महर गाज्रि आं चेयारमेन नालाय आंनियाव महर मोजां फैगोन महर गाज्रिया फैगोन बेवहाय नोंहा मानो खर' सानांगौ जाखो बहा गाज्रिया फैखो नोंनियावलाय न' मोननाय मानि गासिबो साफा साफा हिनजाव गोनां हौवाफ्राल' मोनदों बै गेन्द्राया मानो मोनाखै